बागुरुम्बा दोहौ बे बागुरुम्बा दोहौआ जारिमिनारि मुलुगाव मोनसे दरबाराव जारिमिनारि सोरजिनो थांगासिनो दं गायसनजानो थांगासिनो दं बागुरुम्बा मोसानाय बर'फोरनि बे दोरोङारि हारिमु आरो बे दोरोङारि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय दिनै रोजा रोजा एबा 10,000निबो गोबां लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला गासैबो बेयाव मुखुब जानानै दङ बा तालिमाव बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदिनो सरुसजाय स्टेडियामाव नोगोरमानि सरुसजाय स्टेडियामाव तालिमाव मुखुब जादों आरो बेबायदिनो जोङो बेवहाय बाहागो लानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो करिय'ग्राफार आरो मोसाखावरि बा बाहागो लागिरि बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्रा गोसोनि बाथ्रा मिथिनानै लागोन जोंजों लोगोसे बिनानाव दं मासुम नार्जारि जाय बिथांखौ जोङो मासुम नार्जारि होनबा बयबो सिनायो नङा बयबो सिनायो मा बुंगोन नों बे बेलायाव बागुरुम्बानि दोहौखौ लानानै आं बिराद मोजां मोनगासिनो आं बिराद एक्साइटेड थार 17 जानुवारिनि थाखाय जों बिराद खस्थ' खालामगासिनो आंबो सासे पार्टिसिपेन्ट हिसाबै कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय मोसागासिनो स' आइ एम भेरि एक्साइटेड एन्ड थेंक इउ स' माच गभर्नमेन्टखौ आसाम सरकारखौ जोंखौ बिराद मोजाङै सासे मोनसे प्लेटफर्म होनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों बिथाङा गोजोननाय फोरमायबाय आरो बिथाङा बेवहाय बाहागो लागिरि सासे पार्टिसिपेन्ट महरै बाहागो लादों आरो बेबायदिनो जोंजों लोगोसे दं मोसाखावरि बिनानावमोन आरो बिनानाव मा बुंगोन बुङा आरो दायो जोङो सासे मैखोमै सासे बाहागो लागिरि महरै जोंजों लोगोसे दङ आरो बेनिफ्राय जों गोसोनि बाथ्रा मिथिना लागोन नोंथाङा सासे मा महरै बाहागो लादों बेवहाय बागुरुम्बा दोहौआव खुलुमबाय आंनि मुङा लक्ष्मी ब्रह्म आं दा बेवहाय करिय'ग्राफि माबायाव दङ एसिस्टेन्ट करिय'ग्राफार ओमफ्राय एक्सपार्ट कमिटियावबो बाहागो लानानै दङ दा जोंहा रिहार्सेलाथ' सोलिगासिनो बहुत मोजाङै 10,000 जोङो आर्टिस्टफोर मोसागोन बहुत गोग्गाथाव बाथ्रा बियो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ जिहेतु बागुरुम्बा जोंनि बर' हारिनि मोसानाया बेखौनो आङो प्राउड फिल जायो जे आङो सासे बर' जानानै बर'नि फिसा जानानै आङो बे खामानियाव आङो बाहागो लानो मोन्दों बेखौनो गोग्गानो हायो जे जों बर' हारिया मुलुग दरबाराव जोंनि जे बर' हारिमुवा एथ' समायना रमायना बेखौ जोङो बयनोबो दिन्थिनो हायो आनान गसाइनाव आं बेखौनो आर'ज गाबो जे जोंनि बे बर' हारिया अराय गोजोर जानानै थाथों आरो जोंनि हारिमुखौ बयबो सिनायनो हाथों बे 17 जानुवारि 2022 मायथाइयाव बे हाबाफारिया जोंहा जाफुंसारगोन आङो आसाम सरकारनिसिमबो बेखौनो गोजोननाय बावहरो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरो आसाम सरकारनिसिम गोजोननाय बावहरो जोंनो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आरो जोंहा बेवहाय गाहाय आलासि महरै फैगोन प्राइम मिनिस्टार सार मानब गेदेर नरेन्द्र मदि सारा फैगोन गाहाय आलासि महरै बिथाङा जोंखौ निस्सय जोंखौ अनगोन आरो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंनायखौ जोंखौ जाहाथे बिथाङा साबायखर जोङो बावगोन सारा जे जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो गोजोननाय बावो गोजोन्थों दासिम बेसेबांसो आबुं जाखो नोंसोरनि रिहार्सला बे तालिमा दिनै जोंना रिहार्सेला थामथि सानाव दङ थामथि सानाव आगान सुरबाय फ्राय जोंनिया फार्स्ट डेनावनो 80%आ जोंना एकदम बिराद मोजां जाखादों बयबो गोजोननाय मोन्दों होन्दों सारमोना जायखियानो नायफैया मानो माने बहुद गोजोननाय मोन्दोंनो बिदिब्ला नोंसोर थियारसै आरो ना जों एकदम साखाफारा एकदम रेडिखा जोङो गासैबो माने आं मास्टार ट्रेनार्सफोरनिसिमबो बेखौनो गोजोननाय बावो जे बिथांमोना जेरैबायदि फोरोंनानै हरदों बिराद मोजाङै फोरोंहैदों बिसोरो LAC लेभेलावहाय बिसोरो जाबायदि फोरोंदों बेवहाय जों फिथाइखौबो मोननो हादों माने जोङो खस्थ'खौनो मोनखायाखसै आसाम डिपार्टमेन्टनिफ्रायबो बिथांमोना जोबोद खावलायदों जोंहा बिहुबो जानानै थांबाय झुमुरबो जानानै थांबाय दा जोंनिया बागुरुम्बा दा बागुरुम्बाया माने जोंनि समावहाय बिसोरो जेबो बारा उसुबिदाखौ मोनाखसै खस्थ'बो मोनाखसै जोंनिफ्रायनो माने बिसोरो बहुद मोजाङै हाबाफारिखौ जानायखौ नुनो मोननानै गोजोननायबो बावदों बिसोरबो दा नायनोसै आनान गसाइया बयखौबो मोजाङै लाखिथों आर्टिस्टफोरखौ जोङो आरो 17 थारिखआव जों मोजाङै मोजां हाबाफारिखौ बयनिबो मुलुग दरबारावहाय रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनो हाथों बेखौनो आं मिजिंथियो गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो बेबायदिनो जोंजों लोगोसे दङ बाहागो लागिरि मा बुंगोन सासे बाहागो लानो फैदों लानो फैदों बबेनिफ्राय फैदों जोङो बरपेटानिफ्राय बरपेटानिफ्राय बाहागो लागिरि महरै माबायदि मोनदों बेयाव मोजां मोनदों सार मोजां मोनदों ना